लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मावजि बुन्दा नार्जारिया 4:30 जानाय लोगो लोगो भिडिअखौ नायब्ला नुनानै गेस्ट्रिकफ्रा खारलायनाय माखासे थाजा गरम असदा खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि नायलांदोलाय। बे खौराङानो जाहैबाय मैया कार्बि आलं जिल्लानि उथुमायपारा गामियाव हौवा गोदाना गावनि हाबा जाफुनाय समावनो खियानो गदों। खौराङाव मोननाय बादिब्ला हौवा गोदाना मास मोनसे सानथाम खावसे खियालासिनो दंमोन। बिनिखायनो हाबानि मन्दपाव जिरायबाय थानानै उदैया थुम जासिनानै हिनजाव गोदाना हौवा गोदानाव माला सोहां जानायावनो खियानो 10 केजि गदों। जायनि जाउनाव खाथियाव थानाय गोबां मानसियानो खि नांनानै खि मोनामनायजों हस्पिटालावसो लांनो गोनां जादों होननानै मिथिनाय जादों। जायनि जाउनाव बेबायदि खिफिनायनि थाखाय हिनजाव गोदाना लाजिनानै हौवाखौ गारनानै फैदों होननानै जोंनिसिम खौरां बिरबोदों। दासान्दि सोलिनाय पिस्तलजोंनो गावगोन बिखायाव नोंखौ ट्रेन्डिं संखौ गोबां मानसियानो गोलाव मावजार लानानै रिल्स खालामगासिनो दं। थिग बेबादि चिरां जिल्लानि खुन्थिंपारा गामियावबो बे मेथाइखौ सासे सिख्लाया मावजार गोलाव लानानै रिल्स खालामनायाव मावजाराव गुरि गरसे थाफ्लांनायाव गावफ्लांनायाव सासे केमेरामेननि आजि जिगा बलंगा थाम्फै दांगोरायाव नांनानै 30 मिनिट थैहाबनानैसो सुथि मोनदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। नोंथांमोनहा न'आव गारि मटर गानग्रा जोमग्राखौसो न'आव गाबनानै बियो जानो हागौ। नाथाय खौरां मोननाय बादिब्ला बेंगलाव सासे हौवाया गाबनानै बिसि गिबिनाव हिनजाव गरायसो बिदों। बेबादिनो हौवाया 100 दिन गाबनानै हिनजाव गराय बिबाय थानायखौ सहायनो हायैनि बिसि गिबिया हिनजाव गरायखौ लादो होननानै बुंदों होननानै मिथिनाय जादों। बिनिखायनो जाय हिनजाव गराय लानो गोसो दं बे बिथांमोनहा बिसि गिबिनावसो गाबनानै बिनांगौ होननानै बिथाङा बुंबावदों। जाय नोंथांमोनहा सरि मैदेरा लानजाय गैया। एबार बैसागु बोथोरा जोबखांनायनि उननिफ्राय जाय हौवाफ्रा 3 4 हिनजावखौ हाबा खालामना बेखौ लालाय बेखौ गारलाय खालामबाय थादों बेबादि मानसिखौ अमा खासि खालामनाय बादि खालामगोन, नङाब्ला मैसो मोसौ बानदांग्राजों नाख्रुबनाय जासिगोन होननानै हाबा जानानै गारजानाय दुखुथिया आइजोफोरा बुंदों। लोगोफोर दिनैनि खौरांखौ बेदर जासोनानै उदैयाव खेब साबाय थानानै खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय खौरांखौ दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जाहाथे गोदान भिडिअ हगारोब्लानो नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसना सौहैग्रोयो।